তিনি ঘন্টিয়া দেवस्थान ধর্মঘট ইয়াত উপস্থিত হওয়া আমার थारैनो जोबोद मोनसे दुखुनांथाव जाथाय जादों। बेयो जाहैबाय थांनाय 20 जुलाइआव चिरां जिल्ला सासे বিভিন্ন দল उन्दै बर' हिन्जावसाखौ नेतृबृंद সকল लाभ जिहादनि जे मोनसे स्टाइलजों बिसोरो लाना थांनानै साथाम जेनोखि मानसि महरै जुनाद बिसोरो जिनाहारि खालामबाय आरो जिनाहारि खालामनानै बिसोरो जे हरनि जिनि मोनसे सावगारियाव माने आपल'ड खालामनानै बिसोरो दिन्थिबावनो नाजादों। बियो थारैनो जोबोद मुगैथावना आरो दुखुनांथावना। दा बेखौ लानानै दिनैहाय चिरां जिल्लानि नैबे जिल्ला खुंगिरिनि लांगोनायाव जि मोनसे धरना हाबाफारि लादों। जों मोनसे बाथ्राखौल' बुंगोन दिनै जे दायनिगिरि होननानै बुङोबा दायनिगिरि मानसिफ्रा जेबो मोनसे हारि थाया बेखौ जों दिनै गिबियावनो बुंगोन। मानोना बेवहाय जेसेबांनाखि गुबुन गुबुन आफादफोर बाहागो लाफैदों माने गासैबो गुबुन हारिनिफ्राबो बेवहाय बाहागो लादों आरो बे जाथायखौ निन्दा होदों। आरो जों मिथिगौ जे बे साथाम दायनिगिरिखौ खाबाय, नाथाय खानानैनो बे जोबनानै थांबाय। दिनै जों लुबैदोंमोन जे दायनिगिरिया दिनै गासैबो रायजो राजानो बुंदों, बिथांमोननि प्ले कार्डआवबो दं जे जोङो दायनिगिरिखौ फासि होनायखौ लुबैदों। मानोना बिसोरो सासे माइनर गथ'खौ जेरैबायदि खालामदों बियो मुगैथावना आरो बयनिख्रुइबो गाज्रिसिन खामानि होननानै जों दिनै आरो बिसोरखौ फार्स्ट ट्रेकआव बिसार खालामनानै बोरै हायो थाबैनो फासि होनांगौ बेखौ जोङो बयबो समानै दिनै गंसे रावावनो बयबो दाबि खालामदों। मोनसे बाथ्रा सैथो, आं दिनै मोनसे बाथ्रा बुंबावगोन। बिटिसिनि आयेन एबा ल' एन्ड अर्डारा आसाम सरकारनाव दङ। आसामनि गिबि मन्थ्रि बिथांखौबो खावलायगोन जाहाथे बिथाङा जोंनि इन्डिजिनास मानसिनि सायाव जेरैबायदि खामानि मावदों बिथाङा बेनि सायाव स्पेसियेलि केयार लानांगौ जाहाथे दायनिगिरिया खुनु पयन्ट बारग'आ। जोंनि चिरां जिल्लानि डिसि एसपि बिथांमोना जाहाथे गोख्रै खामानि मावो बेनि थाखाय